गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने आङो जोंनि बर' बाजारा बेयावहाय हस्पिटाल दंना बेयावहाय थांनो नागिरदों एसे माबा हिमग्ल'बिन नायहैनो नागिरदों आरो दामानि एसे बोरैबा मोनबाय थादों माने जनानै उथिबाथाय बोरैबा खोमसि आरो उन्दुनानै उथिबाबो खोमसि ओमफ्राय सम सम खर'बो एसे सिन्दिं मिन्दिं मोनदों आरो ओमफ्राय सोरबा बुङोना हिमग्ल'बिन खम जाबोला बेबायदि जायो होननानै बुङो ओमफ्राय आंबो साननानै लाबाय आरो हिमग्ल'बिनसो खम जाबाय बायदो नामाथाय बेनिखायनो बेबायदि मोनदों होननानै साननानै लाबाय ओमफ्राय बेखौनो एसे नायहैनो नागिरदों बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै आरो आङो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय आंनि हिमग्ल'बिना बेसे दं मारो नायलांदो नोंथांमोनाबो आंथ' बिराद गोबाव जाबाय हिमग्ल'बिन नायिया बेसे गोबाव जाखोथाय गोबाव मानि जासाबबाय आरो ओमफ्राय जोङो न'निफ्राय ओंखारबोखाबाय लामायावहाय दंथ'यो मोनहैसिगोनबो खाथिथारसै नालाय आधा किल'मिटार बिदिब्लालाय लोगोफोर थांबाय थानोसै हस्पिटालाव जोङो मोनफैबाय ओमफ्रायो दायो हाबहैनोसै आरो बारा मानसि गैया बारा मानसि जायाना बेयावहाय गोदानसोना बारा मिथियाबो दां मानसिफोरा खाथि खालानिफोरा जायो आरो आंबो दिनैजोंसो बेयावहाय खोनथाम लाना जादों फैनाया ओमफ्राय हाबहैनोसै दायो डक्ट'रासो दंना गैयाथाय मोजां डक्ट'राव गुवाहाटीनि आरो डक्ट'रा ओं खिथादोसो दा অলপ জানা হৈছে এতিয়া প্ৰেছাৰটো ল' আছে 90/70 আছে ওপৰতো কম আছে ন 90 তলৰটো কম আছে
भिडिअस लादों जाबाय दे दुरबल जानायखाय सिलेन औ सोरो आब' जानि नायबाय थायोनो दे फिथुर मोनबाय जोङो जायगाखौ इयो फिथोर दा अदालगुरिनि साननायनो र' जोबसिगोन माथो न' सुनाया गैला माथो सेलेनखौ लाखांबाय आं ओमफ्राय सेलेन लाखांनानै मिथिबाय बोरैबा निसाया खर'आव दावखोयो नालाय सिन्थि मोनदों नोङो आं बेबायदिनो एसे सिन्थि मोनदों आरो दायोनिफ्राय न'आव थांसै न'आव थांनानै लांफैनोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर माने आङो डक्टरनियाव फैबाय फैनानै ओमफ्राय आंहा मा प्रब्लेम जादों बेखौ एसे देखायनाय जाबाय आरो दिनैनि भिडिअ'आव ओमफ्रायो आंथ' सेलेन लाबाय नालाय बिराद स्ट्रं जासिगोन होननानै सानना लाबाय आङो ओमफ्राय आङो दायो न'आव थांबाय थानोसै भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबलांसै जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा थायो गोदान भिडिअ' लानानै फैगोन लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय